खुलुमबाय। बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं ललिता गयारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफोराव दं। हिमन्त बिश्व शर्माया मिशन भूमिपुत्र पर्टेलखौ बेखेवबाय। गाइखेरनि बेसेना दिनैनिफ्राय 4 रां बारायबाय। शिव थापाया कमनवेल्थ गेम्सनिफ्राय बाहेर जाबाय। 2024 मायथाइयाव नरेन्द्र मदियानो बिजेपिनि गाहाय मन्थ्रि बिजाथि जागोन। क'क्राझार निरवाना गार्डेनाव बर' आफादफोरनि जर'खा जथुमा। बाक्सानि साउदुरफिथायाव 2022 नि HSLC आरो HS जोबथा आनजादाव 10थि मासि आवग्रिनाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि। दानिया फैदो आबुं रादाबाव। गुवाहाटी नोगोरमानि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव दिनै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मिशन भूमिपुत्र पर्टेलखौ बेखेवबाय। मिशन भूमिपुत्र पर्टेलखौ गेजेरजों फरायसाफ्रा अनलाइननि जोहै डिजिटेलाइज कास्ट सार्टिफिकेट एबा हारिनि फोरमानलाइखौ मोननो हागोन। दिनै मिशन भूमिपुत्र पर्टेल बेखेवनाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रिजों लोगोसे आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, लेङाइ बुंथिगिरि डक्टर नमल मभमिन, केबिनेट मन्थ्रिफोर फारियै डक्टर रनोज पेगु, उरखाव ब्रह्म, पीयूष हाजरिका, जयन्त मल्ल बरुवा, अशोक सिंघाल, नन्दिता गार'लसा, आसाम सोरखारनि चिफ सेक्रेटारि जिष्णु बरुवा, गोबांसा MLA आरो गोजौ थाखोनि सोरखारि मावख'गिरिफ्रा बाहागो लायो। बे हाबाफारियाव गिबि मन्थ्रिया बुंथिनाय बादिब्ला बे बिथांखिनि जोहै फरायसाफ्रा डिजिटेल महराव कास्ट सार्टिफिकेट मोननो हागोन। आर'जलाइ गथायनायनिफ्राय दानसेनि गेजेरावनो फोरमानलाइखौ फरायसाफ्रा मोननो हागोन। गुबुन फारसे फैगौ बोसोरनिफ्राय 8 थाखोआव फरायनाय फरायसाफोराबो कास्ट सार्टिफिकेट मोननो हागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया फोरमायदों। बबेखानि सोलोंथायारि फसंथानफोरनो जिल्ला बेंगिरिया बे फर्मखौ हरगोन। बे सिनायथिनि फोरमानलाइफोरखौ डिजिलंकारावबो मोनगोन होननानै गिबि मन्थ्रिया फोरमायदों। मख'नो गोनांदि फैगौ 2 अक्ट'बर खालि ट्राइबेलफोरनि लेन्ड प्रसेसिं एक्टखौ फोसावगोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायदों। बे आयेननि सिङाव सासे ट्राइबेल सुबुङा गावनि मुङाव 50 बिघा हा लानो हागोन। सोरखारि हायाव थानाय ट्राइबेल सुबुंफोरखौ सोरखारा एभिक्सन खालामोब्ला खहा सुफुंनाय होगोन। गाइखेरनि बेसेनाबो दिनैनिफ्राय बारायबाय। दिनैनिफ्राय गाइखेरनि बेसेना लिटारफायाव 4 रां बारायबाय। दानिफ्राय नोंथाङाबो 4 रां बांसिन होनानै गाइखेर बायनो नांगोन। मोसौ मैसो फिसिग्रा आरो गाइखेर फानग्रा गौथुमा गाइखेरनि बेसेन बारायनाय बिथांखिखौ लादों। मख'नो गोनांदि मैयासिम 56 राङाव लिटारसे गाइखेर मोनोमोन, नाथाय दिनैनिफ्राय 60 रां होनानै गाइखेर बायनो गोनां जागोन। ओरैहाय गाइखेरनि बेसेना बांनाय लोगो लोगो गाइखेरनिफ्राय दिहुननाय मुवा बेसादफोरनि बेसेनाबो बांगोनखौ नुहुरदों। गाइखेरनिफ्राय दिहुननाय मिथाइ, पनिर, गाइखेर दाखा, क्रिम, माखन बायदिनि बेसेनाबो बांगोना रोखा होननानै माखासे थाखोआव सावरायदों। बबेखानि मुवा बेसादनि बेसेन बांग्लाबनायनि थाखायनो गावसोरनो गाइखेरनि बेसेनखौ बारायनो गोनां जादों होननानै मोसौ मैसो फिसिग्रा गौथुमा सुलुङाव फोरमायदों। आसामनि बक्सार शिव थापाया कमनवेल्थ गेम्सनिफ्राय बाहेर जाबाय। प्रि क्वार्टार फाइनालाव जेननानै कमनवेल्थ गेम्सनिफ्राय बाहेर जानांनाय आसामनि मुंदांखा बक्सार शिव थापाया मख'नो गोनांदि थांनाय 28 जुलाइनिफ्राय इंलेन्डनि बार्मिंहामाव खुंनाय कमनवेल्थ गेम्सआव 68.5 केजि इभेन्टआव देरहानायजों लोगोसे गावनि नाजानाय आरो दिन्थिफुंनायखौ जागायदोंमोन। शिव थापाया मख'नो गोनांदि पाकिस्ताननि बक्सार सुलेमान बेलासखौ 10 मिनिटनि गेजेरावनो फेजेननानै शिव थापाया प्रि क्वार्टार फाइनालाव हाबनो हादोंमोन। नाथाय मैया मोनाबिलिनि 5 रिंगायाव खुंनाय प्रि क्वार्टार फाइनालाव स्कटलेन्डनि रिजलिन्सजों जेननो गोनां जायो। बेजों लोगोसे शिव थापानि गोब्राब नाजाथाबनाय आरो कमनवेल्थ गेम्सआव मेडेल देरहानायनि सिमांआ फेलें जायो। फैगौ 2024 मायथाइयावबो मन्थ्रि नरेन्द्र मदियानो बिजेपिनि गाहाय मन्थ्रिनि बिजाथि जागोन। मिरु नखर मन्थ्रि अमित शाहआ बे बाथ्राखौ रोखायै फोरमायदों। मख'नो गोनांदि 2024 नि लकसभा बिसायख'थियाव आथिखालनि नखर मन्थ्रि अमित शाहआ बिजेपिनि गाहाय मन्थ्रि मासिनि दाबिदार जागोन होननानै खौरां बिजोङाव सावरायनाया सोलिगासिनो थानाय समावनो अमित शाहआ रबिबारखालि रोखा खालामना होदों आरो नरेन्द्र मदियानो 2024 आवबो गाहाय मन्थ्रि जागोन होननानैबो बुंथिदों। बेखौबो मख'नो नांगोन दि 2024 मायथाइयाव मिरुआव बिजेपि सोरखार फैनायाव नरेन्द्र
मोदीनि गेदेर फेक्टर दङमोन। मोदी सुनामिनि दाहाराव सोलायनाय फैदोंमोन। मोदीनि बडी लेंगुवेज आरो गोख्रों बिबुंथिनि जोहै हादरखौ कंग्रेसनिफ्राय उदां खालामनो हादोंमोन। नाथाय बे समाव मोदीनि पपुलारिटिया गोबां खमायबाय। मोदीनि पपुलारिटिखौ हमथाना लाखिनो थाखाय बीजेपीआ गोदान आदब बाहायनो गोनां जादों। बेखौ नोजोर होनानै 2022 मायथाइयाव मोदीनि सोलाय अमित शाहआ बीजेपीनि गाहाय मन्थ्रि मासिनि दाबिदार जानो हागौ होनना सावरायनाय सिखांदों। नाथाय 2024 आव गाव गाहाय मन्थ्रिनि बिजाथि जाया। नरेन्द्र मोदीआनो गाहाय मन्थ्रि जागोन होननानै अमित शाहआ गावनो खौरां बिजोङाव फोरमायदों। आथिखालाव सोलिफुबाय थानाय बर'नि जेंनाखौ सावरायनो कक्राझार नोगोरनि कदमतला निर्वाणा गार्डेनाव समबारखालि 1 आगस्टआव सानसेनि हाबाफारिजों माखासे बर' आफादफोरनि मोनसे जर'खा जथुम्मा खुंनाय जायो। बे जथुम्मानि मासिखौ दुलाराय बर' समाजनि आफादगिरि राजेन्द्र नाथ बर'आ दैदेनदोंमोन। बे जर'खा जथुम्मायाव दुलाराय बर' समाज, आइजो अनसाय आफाद, बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंच, अदालगुरि सिटिजेन फराम, बर' रेबग्रा जथुम, अल इन्डिया बड' पिपल्स मुभमेन्ट कमिटि फर बड'लेण्ड स्टेटहुड, दुलाराय बर' आबादारि आफाद, दुलाराय गुदि बाथौ आफाद, बिटिसि गावबुरा आफादफोरनि अनगायैबो माखासे गोरों-गोरा आजिरा मोननाय मावख'गिरि आरो दैदेनगिरि जेरैहाय बारग' आइएएस अफिसार रबिनसन मुसाहारि, बिटिसि सोलोंथाइ बिफाननि बारग' डाइरेक्टर रबि शंकर बरगयारि, पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि लोगोसे जारिमिन लिरगिरि हिरा चरण नार्जारि, CPWD नि बारग' डाइरेक्टर नबिन मण्डल, बारग' MP सानसुमा खुंगुर बसुमतारि, बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारि, ट्राइबेल संघनि बारग' आफादगिरि रन्जित बरगयारि, धेमाजि जिल्ला एबसुनि बारग' दैदेनगिरि शुक्राचार्य मुसाहारि, आजिरा मोननाय बारग' DFO मतिलाल बसुमतारि, बारग' DFO सन्तोष बसुमतारि, एबसुनि बारग' नेहाथारि बुद्धिराम बसुमतारि मोनहा बाहागो लादोंमोन। दिनैनि बे मेहेरगोनां जथुम्मायाव शुक्राचार्य मुसाहारिया बिटिआर गोरोबथाजों बर' हारिया गोबां खहा जाबाय होननानै बिटिआर गोरोबथानि सागानगिरि प्रमद बर'खौ गोख्रों रावजों सोंखारियो। मानो होनोब्ला प्रमद बर'आ बिटिसिआव थाखानाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जायगायाव CEO रेंकनि अफिसारखौसो गोरोबथा खालामबोदों, जायनि रेंकआ डिसिनि गाहायाव आरो एडिसनेल डिसिनिसो। मानो होनोब्ला CEOआ जिल्ला परिषदनिसो सासे फिसा अफिसार। दिनै बेनि जाहोनाव बिटिसिनि पावार एन्ड फांसनआ बांनायनिख्रुइ गाहायावसो फैफिनबाय, जायनि जाहोनाव 16 बिफानखौ आसाम सोरखारनो हरफिननो गोनां जाबाय। बेनि अनगायैबो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो माखासे दैदेनगिरिफोरखौ शुक्राचार्य मुसाहारिया गोख्रों रावजों सोंखारिबावो। मानो होनोब्ला आथिखालाव एबसुआ बिजेपिनि पार्सनेल सेक्रेटारि बायदिसो सोरखारनि एजेन्ट जानानै खामानि मावगासिनो। आथिखालाव गोदान रायजो सोरजिनायनि मिरु सोरखारनाव जेबो पलिसि गैथ'आ होननानै दिपेन बर'आ आरो लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि मोनहा मिडियानि जोहै बुंगासिनो। अब्ला बै समाव हाग्रामा महिलारिनि बुंनायाव एबसुआ मुसुखा सावदोंमोन आरो दा गावसोरबो मुसुखा सावजानांगौनि खामानिखौ मावनो हमदों। बिब्दिब्ला बिसोरो बर' हारिनि जाम्बा जाम्बिफोरखौ थगायबोबाय थादोंमोन आरो दाबो थगायगासिनो दं। ओजोंहाय बिटिआरआव फासनै दैमानि सानजाहा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ बिटिआर गोरोबथानि जोहै सोफानो हाया। मानोना गोरोबथायाव कन्टिगुआस सोदोब लिरदों। बे सोदोबनि थाखाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला मोननैबो हाबनो हाया। मानोना फासनै दैमानिफ्राय सानजाहा 15-20 किल'मिटार गोजानाव जेबो कन्टिगुआस गैया। बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथायाव एरिया एक्सटेनसन होननानै लिराखै, इनक्लुजन आरो एक्सक्लुजन होननानैसो लिरदों। सावरायनायाव फैगौ 8 आगस्तखालि दिल्लीयाव बनसुनि दैदेननायाव धरना हैनाय बड'लेण्ड आलादा रायजोनि थाखाय भारत सोरखारनो मेम'रेन्डाम गथायहैनो थांखि आजावनाय जायो। गोबां आफादफोरनिफ्राय गासै सा 400सो दैदेनगिरि रायजो राजाया धरना हैगोन होननानै मिथिहोदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय साउदुरपिटानि सि बोराइ बर' फरायसालि बाथौ आश्रमाव दिनै खोला बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खोला बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय 2022 मायथाइनि HSLC आरो HS आनजादाव जिथि मासि आरो सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय जादों।
एचएस आनजादाव आर्ट्स आयदायाव गासै सा 88 फरायसाया उथ्रिसारनो हादों। बिनि गेजेरावनो सासेया स्टार नम्बर मोननो हादों आरो सा 18 फरायसाया सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों। बिगियान स्ट्रिमाव आयदायाव गासै सा 17 फरायसाया उथ्रिसारनो हादों। बेनि गेजेरावनो सा 10 फरायसाया स्टार नम्बर मोननो हादों आरो सा 7 फरायसाया सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों। कमार्स स्ट्रिमाव सासे फरायसाया सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों। बिनि गेजेरावनो बाक्सा जिल्लाजों सायख'जानाय खोला बिजनी दख'रा दुलाराय फरायसा आफादनिफ्राय गासै 414 नम्बर लानानै स्निथि मासि आवग्रिनो हादों। सावदरपेटानि भाग्यज्योति एकाडेमिनिफ्राय दलाजानि गामिनि शंकर मोसाहारि आरो मैना मोसाहारिनि फिसाज्ला कर्ण मोसाहारिया आरो देग्लायनि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ 94.16 जौखोन्दो लानानै द'थि मासि आवग्रिनानै मोननो हादों। खोला बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय सुमुवागाति गामिनि बिपुल बसुमतारिनि आरो सनाम बसुमतारिनि फिसाज्ला जयेश बसुमतारिया सालबारियाव थानाय हाथरखि फरायसालिनिफ्राय दिनैनि बे फरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैदों। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमेय कुमार बसुमतारि। बे मेलनि बेखेवगिरि महरै दं बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि उमेश दैमारि। दिनैनि बे बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारिबो लानाय जादों। बे हाबाफारिखौ मावफुङो खोला बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि फुवाराम मोसाहारिया। बे हाबाफारियाव जर'खा आलासि महरै नुजाथिफैदों गुवाहाटी इउनिभार्सिटिनि बटानि बिफाननि सिनियर साइन्टिस्ट दिगन्त नार्जारिया। बिथांमोनजों लोगोसे गोबां माननि आलासिफोराबो नुजाथिफैबावदों। लोगोसे दिनैनि बे बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव नुजाथिफैनाय गाहाय आलासि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि रमेय कुमार बसुमतारिया मेलनि गेजेरजों मेहेर गोनाङै गुन गोनां आदब माखासे फरायसाफोरनो बेखेवनानै होयो आरो दानि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा फेग्रा मुवाजों गोजोमाबालानो मोजां बिथिंखौ फरायनायजों लोगोसे मोसानाय गेलेनाय खारनाय बारनाय गासैखौबो लोगोसे लांफानो हायो। गाव गावनि थाखाय देहानिबो मोजां मावगोन लोगोसे इयुननि थाखाय गोबां हेफाजाब होगोन आरो माखासे गुन गोनां सावरायनायजों लोगोसे दिनैनि सावदरपेटानि सिंबाराय बर' फरायसालि बाथौ आश्रमाव दिनै खोला बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खोला बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय 2022 मायथाइनि HSLC आरो HS आनजादाव जिथि थाखोआव मासि आरो सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव माखासे फरायसाफोरखौ गुन होलाङो। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।